आफा सुबुं माहारिया मुनुसमायाफ्रा माथो उल्था फुल्था खामानि मावगासिनोहाय बेनि जाहोनाव जोंबो खस्थ' मोननांगौ जायो माथो आरो मा खालामबावनो माथो हनै ओरैबो मिथिंगानि खैफोद ओरैजाबो मिथिंगानि खैफोद आफा मा खालामनाया मोजां जागोन नै फिसा बेफोरखौ जों जेबो खालामनो हायालै आरो बेफोरनि बागै साननाङा नोङो मोनथिबायना मानो होनोब्ला जोंजों आरो बिसोरजों गोबां फारागथि दङ बिसोरनि साननाय हनाय आरो जोंनि साननाय हनाय गोबां फारागथि दङ आइ फिसा होनब्लाबो आफा दुखु मोनो जोङो मालाबा सुबुं माहारिफोरखौ बेफोरबायदि खस्थ' नुनानै फिसा नों माने बेफोरबायदि सानबाय थादों बेफोर गासैबो आनान गसाइनि आखायावनोखा नोङो बेफोरखौ साननानै खर'खौ गुदुं दा खालामदे फिसा जागोन दे आफा ओमफ्राय बे साथाखौलाय मानिफ्राय मोनो नोंलाय ओइ बौहाय फिसौलानिफ्रायसो दोनथ'नायखायसो बेखौसो लानानै फैदों सान्दुंआबो हनै माथो ओंखारहांनायावनो थां गरमथारलै बेनिखायनो साथाखौनो हमनांगौ जालायलांबाय आंनि साथाखौ लानानै सिख्लानोसो हमबावदो नोङो आयै आफा नोंखौ आंनो खिन्थाखै आङो मा आफा आंनि साथाखौ लानानै सानै सिख्लानोसो हमलायदों माथो खोन्थादों आखौलाय मोजां नंलालै नोंना आफा माथो जोंना आफाया गोमोरनोबो रोंबावलायलै र' बे आफाया आंखौ थगायगासिनो ना आफाया जिबौ माथो नामालै र' दा आफाखौ र' न'आव थानानै ड्रेसखौनो खुहोजोबनानै नायगोन आं र' लानसो दंमारगोन ना गैमारा बेनाव बाब्रे बोथोरफ्रानो मारै जालांथारखोलै आदै माथो सान्दुं दुंबाबो दुंब्रेयो अखा हाबाबो हाब्रेयो बार बारबाबो बारो ओरैबो जाबाबो ओरैबो थानो हाया आयै मा जाबावगोनलै बेखौनोथ' सानदोंलै आङो माथो बोथोरानो मारै जालांथारखो हनै जोंना गलाफिमोनाबो सोहोराव थाहैनाया गुवाहाटियाव माबा दैयानो लोमजोबनासो दङनो न'आवसो फैनो होनदोंमोन माथो दाबो मोनफैदिया बेनोथ' जोंनाबो फुजाया बेफोरबायदिनो होनहरदों माबा हनै रुमावनो दै हाबजोबनानै दंनो बिसिना स्कुलाबो बन्द'नो लावथायाबो लावथाय हजों थांनानै खबरखौनो लाहरा दैयावसो गब'नानै दङ ना मानोथ' दङ आरो बेथ' सानस्रिनो रोंबावालै लावथाया जोंना दा बोरैबाफोर ब्रह्मपुत्र दैजों बोहैखारलाङोब्ला मा जागोनलै ओरैनोबा आंना फिसाज्ला सासेल' गोसोखौनो बोरैबा खायसिब मोनगासिनोलै आङो पाप्पिफ्रा असय्यफ्रा खावनानै मानो जानांगौ बिसोरो सिखावफ्रा असय्यआनो बांद्रायनिफ्राय बांद्राय जालांथारबाय मालाय न'आव दाउ फिसिनायखौ बेफोरबायदि खावनानै जाबाय बायो जाबा बायनो हायो बिखायनि जातफ्रा नै नोंहालाय मा जाबालायखो रागानो माबाहाय मोनसिं बिफा खोनादोंना आयु बे गोमोस्रिया मालाय एफा मोजां दाउ फिदोंमोन ओमफ्राय दाउआ देरहैनानै लोखि फुजायाव फानहैनो मोनगोन होननानै मालाय दाउसा फिसा आराम माबादोंमोन ओमफ्राय दाउसा फिसाखौ माने सिन्थाय खावनानै लांजोबबायहाय आसरितसो मोनबाय आङो सिखावफ्रानो मासि एफा गाज्रि जालांखोहाय दाउसा फिसा सिन्थाय खावजोब्बाय मालाय बाथोनबो देजानो लांदों खोमा आफा नों बेवहायसो दङ आरो ओमफ्राय फैसा हैनो थिनबाबो हैया नोङो ओमफ्राय फैसाखौल' आं नोंनो आंनिसिम गुवाहाटिसिम थांनानै हैनो थिनाखैमोन ना जोंनि बे थिनालि सारिनि सकाव जायखिया मोनसेयाव थांनानै एटिएमआव सोनानै होबानो जायोना आंनाव ओमफ्राय मानोथो बेखौबो खालामाखै हाबाब गलाफि बैसागुनिफ्राय दिनैसो नुथारबायलै नोंखौ गामियावनो फैथारला माथो दाना गुवाहाटियाव फरायहैनायनिफ्राय माबाहाय आदा समायखौनो मोनाहाय माबा सानफ्रामबो ओरैनो फरायनाय माबा नैबे प्रजेक्ट हरनाय बेखौ लिरनाय खर'आनो गुदुं जाजोबनानै थायो नालाय हास्लाबलाङा हनै माबा बेखौनो आफायाबो बुजिबावासो फिसा नों थांग्रोदो खोमा आं दसे उनाव थांगासिनो आं मिथिबायना दिनैनो हरखा आंहा थांफिननांगौ आयु माहाय थांफिननांगोनखो नोंसोरलाय माथो गुवाहाटि दैजोंसो लोमजोबनानै दङनो हनै गोमोस्रि मोनाबो थांनानै दैयावसो नांथानानै दंनो फैनो मोनाखै थांफिनगोन नाङा आंहा हाब नोंथां मासि गोरा जालांखोलै बियो माथो गोरानिफ्राय गोरासो जालांबायलै जानो आदै माहाय थांनानै थाहैनो नागिरखो बियो माहाय थांनानै थाहैगोन बियो दैयानोबा लोमजोबनानै दङनो ओमफ्राय दैयावसो गोजावनानै थाहैनो नागिरखो ना माखो बेलाय बै खोस्लिफाना बिफांफोर बायदि बेफोरथ' थिगानो हायो ओमफ्राय आं गामिखौनो आसरितसो मोनबायहाय बिसोरखौ मानो दाउ फिसा मानि खावनांगौ जाखो आसरितसो ओमफ्राय आंहा गोमोस्रि फैबा मा होननानै खिन्थानांगौ दे सिखाव खावजोब्बाय नों जावखौ होननानै बुंनांसिगोन लासिंसिंसो मोनखाबायहाय आङो
है बेफोरखौ नों माबा बिथाबाय दाउसा फिसाल'सो गोमादों दाउ बिमायाथ' गोमायाखैना दे रागा जोंबाय थानालाय बेफोरखौ बै एसे खनायाव दोनखुमानाय माबा माबिफोर दंबा लाबोदो आदै मोननो नै गाबोन हाजिरा थांनांगौना बेखौनो दिनै रायलायनो फैदोंमोन आदैमोना फाग्ला होनबाय थानाहाय नोंबो सानथिं बाथिंनो माजों लोंनो नागिरदों माबायदि माजोंनि अमा मोननानै लाबोखाय नोङो बेनोथ' माजोंनिफ्राय मोननानै लाबोखोलै नोङो बिबारि सानराजा खोनाबायना नै नाहरलाय बे आङो अमाखौ लानजायखौ मोनासैहाय मिथिबायना ओमफ्राय लानजायखौलाय मारै थें माबाजों लाबोनो दे खनसे गब जाबानो जोबगोन नालाय ओंखायनो आङो बाजाराव थांनानै अमाखौ खर'खौनो लाबोबायहाय बेखौनो जादो खोमा नोङो जायो जाखाथियाव जाजाबानो जानायालाय मा खोमा मा आथिं मा मोदोम जायखिया जाजाबानो जायोलै ओमफ्राय माथोलाय दिनैनो सानथिं बाथिं बेफोरबायदि लाबोलाबायखो माबाहाय मैया अखा हानायावना आंना फांखा लखि सनाया माबा फैनोनो हाथारलामोन आरो थाबायनोनो हालामोन ओमफ्राय सानराजाखौ आङो टिकेटाव होनो बाहोबाय दे ओंखायनो आङो जाहोगोन होननानै बुंखानानै लादो नालाय ओंखायनो आङो लाबोनानै होफैबाय आरो खोनाबायना नोंसिनाथ' ओमफ्राय दख'नाफ्रानो माथो गासिबो बयनाबो एखेल' जाजोब्बायलै गोथां बोरै नोंसोरना गामिनानो दाखालि बैसागु माबायाव फांसनाव माबा एखे दख'ना गाननांगौ होननानै ज' सोंहोनानै दाहोनानै जोंखौ बेफोरबायदि गोथां गाननानै मोसाहोनानै दाना दख'नाखौसो जोंनियाव कमप्लेन खालामदों नोंसोरो गासिनाबो बयनाबो एखे होननानै हा अखा हानाय बोथोरावलाय बेफोरबायदिया जायो रानदों बेखौसो गानखागोन ना गोबा नालाय बेहा थाब रानो नालाय बेखौनो बयबो गानो आरो जोंहा बिमा जौआ लायदो मानो गल लायबाय थाखो नै अमा सावनायबो लाबोखाबाय अमा खर'खौनो बेजोंनो लोंसै जोंहा बेवहाय आं लाबोथाय मिथिबायना लोंनोबा दसेयाव हाबायनानै लोंखाय नङाबा दानो मानसिफ्रा लाइन लाफैजोबगोन जमानो मोसोरफोरबायदि लाइन अबेनिबा माजोंबा फैनानै ज' लाफैजोबगोन आं बेफोरबायदि बायराव होनो हाथारा इसेल'थ' आंनि एसेबो हेफाजाब होफैथाराहाय मा एफा अफिसाव खामानि मावनानै फैनानैबो बेफोरबायदि खामानि मावफैनो हायो आङो बोरैनिबा दै गाजोम थांनाय एखेबारे साननैसो थानासो थांसै नामा गारांफोरखौनो थसे मोनलाजोब्बाय आङो गगा मोननानै आरो गगा मोननायाव जोथोन लानो नागारै आंखौ बेफोरबायदिसो खालामबावदों आरो खालि हिनजाव नायनो फैनाय हिनजाव गोदान नायनो फैनाय हाबायानो मास मोनसेनि बारा जालांबाय होनबाबो हिनजाव गोदान नायनोनो फैनायानो जोबा मा सिनायफैनो हायोथाय बिसोरो सोरखौबा बिराद रागा जोंबाय आं गावखौ साहा फुदुंनो बायनानैसो बेवहाय फैनानै आरामनो बेफोरबायदि हिनजाव गोदान नायनायनि मुङाव साहा लोंलाङो बिसोरो सालाफ्रा मा अजोबो मानसिफोर थायो ओइ दाबोसो मा साहा फुदुंनाया इसिबां गोबाव लांगौबाय जानाय नंला आं बेफोरबायदि न'आव थाबाय थायोब्ला आंनि हालोदा माब्लाबाबो मोजां जानाय नङा बेनिखायनो आङो दानो गोख्रैनो माबा मोनसे खालामनांसिगोन माबा मोनसे खालामनानैबाबो बे न'निफ्राय ओंखारलांनानै आङो गावखौनो गाव माबा मोनसे खालामाब्ला बिसोर आंनि सायाव इनाय अनागारै खालामनायखौ माब्लाबाबो नागारनाय नङा जानाय नङा नोङो बेफोरबायदि दुखु खालामबाय थायोब्ला जानाय नङा नोङो गान्द'लानि सायाव माबा मोनसे साननांगोन जानाय नङा गान्द'ला फिसानि सायाव साननानै आङो गावनि लाजिनाय गिनाय गासिखौबो गारनानै आङो थांथारनांगोन माबा मोनसे खालामथारनांगोन आयौ बिउटि फिसा नोंलाय माखौ सानबाय थाखो नोङो बेवहाय थानानै मानो सानबाय थादों नोंलाय बेफोरबायदि सानबाय थानाङा बोरैबा दुखु जाबाय थानाङा बेफोरबायदि जों नोंखौ बेफोरबायदि दुखु जाबाय थानाय नुयोब्ला जोंलाय बोरै गोजोनै थानो हानांगौ जाखो दे माबा आयै आङो माबा मोनसेसो खोथा सानगासिनो आङो हजों न'आव थांफिननायनि खोथा सानगासिनो मा बिउटि फिसा नोङो गुवाहाटियाव थांफिननायनि खोथाखौ सानगासिनो नोङो नाङा फिसा बेफोरबायदि सानथारनाङा नोङो मानो थांफिननांगौ जाखो थांफिननाङा मानो बेफोरबायदि साननांगौ नाङा नोंखौ जों माब्लाबाबो हगारहरनो हानाय नङा जों सिगाङावनो जाबायदि नुखाथारबाय नोंनि न'खरा नोंखौ सिगांनिफ्रायनो माब्लाबाबो नोंखौ आजावनानै लाखाथाराखै गावसिनि बिहामजो महरै आरो नोंनो बेवहाय मा मोखांजों थांफिननो आयै आं मिथिगौ बिसोर आंखौ आजावनानै लानो हायाखै होनब्लाबो आंनो
बोराइ बाथौ आंनो लामा दिन्थिहरदो नोङो आंनो लामा दिन्थिहरदो